लोगोफोर दायो जोङो दिनैहाय मानडे गानजासगा हाथाय आरो थेवब्लाबो जों दा थाङाखै मन्दिरा जोंजों दङ मिठुआ थांदों दिनै हारसिङैहाय दखान खुलिहैदों आरोना दा बियो बार'थायाव फैगोन बाजार जोबनानै लान्च खालामनो ओमफ्राय बेजों जोङो बार'थानाव थांनोसै आरो ओमफ्राय मन्दिराबो दं इधर ओमफ्राय दायो आं मन्दिरानो मोनसे बुस्थु जाहोनो नागिरदों र' मा होनो रामेन नुडल जाहोनो नागिरदों आङो जाफेराखैनो बे स' फैदो उदै खालि माने साहा लोंखांबाय मर्निंनि ओमफ्राय दा थेवबाबो आं जाहोनायनि मन्दिराखौ फै आं संनाय खिथानि माबायदि संदों है मोजांखा नोङो मोजां संदों ब्लेक बिउटि सुन्दरिखा जोंना बिनानावा फै दाख्लि नङा माने मबाइलानो क्वालिटि जाला नुवाखै नोङो माबायदि फुरगेव गेव थै गैयै गुफुर गोबाव जाबाय आरोना बे रामेना लाना दोननाया ओमफ्राय जानोबो रोङा मानोबो रोङा मिठुजों आंजों बुस्थुफ्रानो बिसिबांबा गोबाव ब्लगाव नायदोंबा नुदों खोमा बै खेबसे उदालगुरि बिशालाव थांनो बायनाय सेवाय थेवाय दंजोबो ओमफ्राय जानायानो जाया आरोखि पेकेटसेल'सै नामा पेकेटनैमोन माथो ना पेकेटसेल'सै नै पेकेटसो दंबावो पेकेटनै मिठु गैया मिठु गैयियावनो जानोसै ना मिठुआसो दुखु मोनगोन नामा ओइ रामेनखौ उदै खालियाव जानो हागोन ना हाया जोंलाय ना सेवाय जानो सेवायबो दं नों बबे मोनसेखौ जानो दे बुं पास्ताबो दं रामेनबो सेवायबो जानो दे ना मन्दिरा मिठुनोबो दोनलायगोन ब्रा टिफिनाव नांगौबा एसे ना रामेन एसे बेखौबो संनो माने उदैया लौबा सेवायखौ जानोसै गाइखेर गैया खिन्थु ओरैनो दै आरो सिनिजोंनो संना होनि ना मन्दिरा संख्रिबो जोब्बायमोन आरोना दासो लाना फैदों दखाननिफ्राय हासमलाबो दं माथो हासमलाबो लाबोलायदो दायो रामेननि थाखाय दैखौ गुदुं खालामबाय आङो लोगोफोर बिथिंजाय दावदै रुबाय ओमफ्राय नै मालाय मन्दिराया हेरबाय नांबावबाय बिथिं दै गुदुं जाबाथाय बेखौ होनोसै माबा खालामसै र' प्लेट मोनसे नांगौ बिथिं दैया दुंबायानो खिन्थु माने एसे दुंहोबावनाय दावदैया जागौमानि नङाबा दावदैया एसे टाइम लागोन ना दा नङाबा नुडल्सआ गुदुं गुदुं जायाबा ओमफ्राय लोगोफोर जोंना बिराद मिन्थावना आइडिया सेवायखौहाय गाइखेरबो गैया माबो गैया थेवब्लाबो कुकारावनो एसे सिनि होनानै संनोसै दा जोङो घि होलायनानै खारन दा नङाबा बेयो नुडल्सआ आलौगोन ना बेखौ जानोसै आलौबा ओंखामबो दानो संथ'वा दा मिठु फैहां जाबा संगोन गुदुं गुदुं जागोन थान्दा बोथोरा ओमफ्राय लोगोफोर biar minta malah sangat banget mayo hapse baita kera सोनियार में होने लगा दिल बेकरार में दिल जानिया ऊपर होना डालो देखा है ना ना मालूम है ऐसे ही पकेगा जा सामस दंमोन आब' गोथाला जोबखाय
ये देखो मेरा नूडल्स होने को है यहाँ पे सर्व करूँगी अंडे भी होने को है ओमफ्राय दै होना लाबाय ओमफ्राय याव सिनि होनोसै दे जोंहा सिनि हरदो एसे बुरजा हो गोदै जानायनि बुरजा हो ओइ घी दंना इखौ एसे होना Silakan. Jangan deh. Mau jaga. Jangan ini nama. ये मेरा हो गया क्या होगा मिस्टर ले इधर सेवा इधर nama iya kalau nih bikin mudah kan hai menu kimi kara हो जाए है तो होगा देखा जाएगा ना ये स्पाइसी ओह माय गॉड यम्मी यम्मी मिठुनी स्पून नंगौ दा क्वालिटी बिराद स्पाइसी कलर जाबाय किन्तु मबाइलाव बारा कलर नुवाखै ना बिराद गोथाव मोदोमदों जाबाय बेयाव आन्दा होनानैसै आन्दा नायदो लोगोफोर दायो स्पाइसी रामेन नुडल बेयाव दावदै होनोसै आङो दायो नै मोजांथार नुबायना लोगोफोरनि ओमफ्राय दायो नै सेवायाबो मोदोमगासिनो दावदैयाबो जाबाय अंधा चल रही हूँ मैं अंधा चल रही हूँ मैं अभी इसको कट करती हूँ मैं अभी इसको खाना है तो सारिन से जाना सामोस ये जाबे थागोन सामोस लोगोफोर दायो मन्दिरा जोंनि रामेना रेडि जाहैनि मिठुखौबो लब देखायहरनि थ' मन्दिरा फट' हरना आंनि र' मिठुनो जा होनलायथारबाय दे जा बारा लुआ ना बारा स्पाइसि नङा ना ओरैनो सेवाया माबा सङाखैथ' आं मिथिबाय फिसा बाइदल' जादों दानो दैनो फिसाल' बाइद जादों मन्दिरा बेनो दैनो कैसा लगा इतना भी स्पाइसी नहीं है आरो बेनिफ्राय मोनसे दङ आरो हट रामेन नुडल माबा माबि दङ ना फ्लेभारफोरा टेस्टी लोगोफोर बिदिबा जों जाग्रोनि